आसामनिनो मन्त्रि अर्थात जोंनि बिपिएफ दोलोनिनो बिजाति सरन बर' सार बिथाङा दिनै ट्रेन्सपर्ट मिनिस्टार बिथांखौ हाग्रामा महिला सारा गले गले बुंबाय थादों होननानै जोंनो मोनथिहोदों जे बिटिसिआव ग्रिन बास नांगौ। दा हाग्रामा महिला सारा बुंनाय लेखायै दिनै 1 मासनि गेजेरावनो बे बिटिसिआव ग्रिन बासनि जोंहा जुरिजेननाया जाबाय। दा प्रथम नैबे आंनि बियाब अर्थात भेरगाव समस्तिनिफ्राय बा बे डिमाकुसि टाउननिफ्राय लानानै जोंहा मंगलदै टाउनसिम बे जुरिजेननाया जागोन। बेनिखाय आङो समस्तिनि सासे मुरब्बि हिसाबै आङो हाग्रामा महिलारि सार आरो सरन बर' सार आरो लोगोसे जेसेबां जोंनि मिनिस्टारफोर दङ लोगोसे जोंहा हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांनि सिङावनो थानाय जोंहा सरन बर' सार बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय समस्ति जानानै साबायखर बावदों आरो आं रायजोखौ खावलायनो हास्थायगोन जोंनि जिथु ग्रिन बास बेखौ गोबां जोथोन आरो आदर लानांगोन। बे जोंनि सम्पति बेखौ जेन पाब्लिकआ जोंनि रायजो राजाया गोदाव सोराव जेन खालामा मोजाङै जोथोन लायो। मोजाङै जों गावनो जोथोन लाब्लासो बेखौ जों मोजाङै मेनटेन खालामनो हागोन। बेखौ आं रायजोनि सिगाङाव खावलायबाय आरो बिब्दिनो जोंहा खोथा होबावदों जोंहा साहा ओनसोलनिफ्राय बे खैराबारि जानानै नामखला जानानै बायहाथासिम थांनाय लामायाव ग्रिन बास होनायनि खोथा जोंनो खोथा होबावदों। बियो निस्सय जागोन। जोंहा जोंनिनो मिनिस्टार जिहेतु ट्रेन्सपर्ट मिनिस्टार दङ बियो सिरिबाङै जालांगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ।